हायनाया बालां थाबायनायजों आरोबावसो समायसिनदों गोसो आंनि बारासो मोनसिनदों लाजिनानै दाथा नोङो सनानै गंनानै दाथा नोङो बिब्दिनो नों उफ्लायोब्लाबो जबना लागोन आं अराय जोबनायाव गासै भिडिअ नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर। बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बे भिडिअआ थारमाने दिनैनिफ्राय बोसोरनैसो सिगाङावहाय आरो आंनि चेनेलावनो आपल'ड होदोंमोन। थारमाने मोनसे गिबिसिनै शर्ट भिडिअ बानायदोंमोन आरो जाबा दाजा। बेनिफ्राय नोंथांमोना जाय नायाखै डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामनानै नायनो हागोन आरो बेनिफ्राय कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लोगोफोर। गोजोन्थों बयनिसिमबो।